बापावै सन्थला मोखाङालाय मासे मामब्रुं जाखोब्रा नोंनालाय माथो बुंबावनोब्रा ओरैनो आंनि मुङा सन्थला खाफाल जिला नङाथ' मा जादों बुङा मानो माबालै मैया हराव बैसागु फांसनाव ओमफ्राय बैसागु फांसन नायनो थांदोंमोनलै आंबो जौनि निसाया बारा जानायजों हासुनो ओंखारनायजों सिख्लाफोरनि फायखानायावसो गाव हाबैना लाबायब्रा ओमफ्रायलाय माथोबाव चिन्ताता चिताता चिन्ताता होजाबायब्रा सिख्लाफोरजों साला सिख्लाफोरजोंसो बुजानानै फैबाय होनबा नों दा हराव बोहैथिखौ खावहैखुमानो नागिरनाया नों मामब्रुं मुंब्रुंसो जानानै थाबायना आथिं आखायाथ' थिगैनो दङ ना आथिं आखायाबो एसे दुखु मोननानै दङलै थाबायनो हागोन हाया हायो मानो हाया जानो होमबालाय बोहैथिखौ दा हराव लायनोसै दिनैनो बोहैथिखौ लायनोसै होमबा औ दिनैनो बोहैथिखौ लायगोन आंनि बिसनाया गिदिरनिख्रुइ गिदिर जालांगासिनो बेनिखायनो दिनै बोहैथिखौ लायनोसै आं बिसनाया फिसा जानायनि दे होमबालाय लोंनो मोनगोना मोनाब्रा बोहैथिखौ लाबोखांनायनि उनाव जेसेबां हायो लोंबानो जाबायब्रा नाथाय दा जेबो लोंथ'ना दै नङाबा हिनजावफोरनि हासुग्रायावसो हाबैनानै दाम जालायगोन नों थबा हिनजावफोरजों बुजायालै बिराद असाइस बुखायो फाग्लिफोरा मायाबासो हमनानै आंखौ बुलाबायदों साला हिनजावफोरनि हासुग्रायाव हाबनानै लाहैबालाय बुजागोनथ' आरो मा खालामनोब्रा जौ लोंनानै फात्ताखौनो मोनासैब्रा आं हा बुग्रायलाय सोरथो सोर जानोब्रा बै निजोरा होननाय सिख्लाया खानाय गयरा गयरिया बे बुदोंलै आच्छा बेसो होमबा मानसिखौ नुनायावनो रांखिनिनि नुखायो आंना बोहैथियानो थिग बेनिखायनो बोहैथिखौनो लायनोसै दिनै जागोन दे आं जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय आरो बिमा बोहैथियालाय बहा थांदों बहा थांनो आरो बे अरन बिफाखौनो नायहैलायबाय औ नंगौ नामा बिफा आंथ' सिन्थासो जाबाय बे बोहैथि आइखौ लानानै हिनजावनि फिसा न'आवबो बेफोरबायदि दोनजाबाय थाजाया बैसोआबो नेनानै थाया सोरबाफोर मोजां बिजामादै नागिरनानै हरा मानो ना फिसाजोखौ बेफोरबायदिनो न'आव दोनबाय थानोसै बिमा आंबो बेखौनो सानगासिनो नाथाय बोहैथि आइया खालि अरननिल' खोथाखौ सानो बेनोथ'हाय मा खालामबावगोन आं बे बोहैथि आइखौ हनै मानसियाबो फैबाय सिरिथा बोहैथि आइ हा अरननि बिफायालाय माबायदिथो दं दाखालिनिफ्रायनो लोमजानानै दङनो आयै ओंखामबो जायाखै आं ओंखाम संनानै होबोबाय मुलिखौलाय जादोंना जायाखैनो आंनाव फैसा गैयैखाय आं मुलिखौनो बायना होबोआसै बेनिखायनो न'आव लांनो फैबाय आं आफा औ बोहैथि आइ नोंनाव बेसेबां फैसा दङ आफा आं अरननि बिफाखौ हस्पिटालाव लांनोमोन आंनावथ' बारा फैसा गैया नाथाय 1000 दं जागोन ना जाया बेलाय आफा 1000खौनो हरदो दे आं बेखौनो लानानै थांथ'नोसै बोहैथि आइ नोंबो माबा मोनसे जानानै लादो सोरखौबा जोथोन लानायनि सिगां गावबो बोलो गोरा जानांगौ नङाबा नों गुबुनखौ बोरै जोथोन लाखिनो बोहैथि आइ जागोन दे आयै आं दा हराव माबा मोनसे जानानै लागोन हा दा हरखौलाय मानो नेबाय थानांगौ जाखो थां ओंखाम खुरनानै दोनदों आं जाहैथां जागोन दे आयै नुबाय बिफा गावनि देहाखौ जोथोन लानो नागारि गुबुनखौसो नायगासिनो दङ गाव जाया लोङालासिनो थाबालाय गुबुनखौलाय बोरै नायनो हानो जों मालाय माथो खालामबावनो दानि जुगनि गथ'फोर गासिखौबो रोंखायो बुजिखायो गाव गावनि गोसो बायदिसो खालामनो सानो बेनोथ'हाय बिफा आं बोहैथिनि खोथाखौ लानानै सिन्थासो जाबाय थाबैनो जुलिनि राहा लामा लायाबा जानाय नंला जागोन दे आं देवानि बोराइजों रायलायगोन देहाय थाब रायलाय जागोन दे आं थाबैनो देवानि हमनोसै लाइमोन बैसो आंनि लाइमोन सिख्ला जाबाय आं महर गोसा हेलौ दाउस्रि देलाय आयौ बाला नोंसो बहा थांनो नागिरदोंलै दाउस्रि देलाय आं अख्राङाव हाथरखि एख्लायहैनो नागिरदों थांफानो नामा दाउस्रि देलाय अख्राङाव हाथरखि एख्लायनो सोरथो लुगैया आंबो लुगैयो नेक्स्ट टाइम हाथरखि एख्लायगोन दे बेबो नोंनि सिमाङाव जागोन ना दाउस्रि देलाय ओइ बदतमिज बुं मानो आंखौ रायदावदोंमोन माबालै बोहैथिया आंनि मेसेजनि रिप्लाय होआखै माबोरै दं बोहैथिया मानो नांगौ बोहैथिखौलाय नोंनि लोगोना बेनिखायनो सोंबायब्रा माबोरै बोहैथिनि खबरा गाबागाव थांनानै सोंहैबानो जाबायना आंनावलाय मानो सोंदों दे प्लिज दाउस्रि देलाय खोन्थाना नों बोहैथिखौ मोजां मोनो नामा बेखौथ' आं मिथिला नाथाय बोहैथिनि खोथाखौ सानफ्लांबाय थायो जाबाबो बोहैथि लोंबाबो बोहैथि ओमफ्राय खिबालाय हासुबालाय बेखौबो आं नोंनो खोन्थालायनांगौ आरो दाउस्रि देलाय आच्छा दे जेबो नङा आंना बोहैथिनि न'आवनो थांनो नागिरदों दा हराव फांसन दङ ना बैसागु फांसन बेखौ नायनो आच्छा दे बिदिब्ला आंखौ लोगो हमबानो जाबाय नोंखौ आं लोगो हमनांगौ ना बोहैथिखौसो नोंखौसो लोगो मोनलाय होनांगौ बिदिनो माबा मोनसे आयौ बाला आं दालालि जानो बायोखै मा
थोद नोंखौ आं दालालि जानो होआखैना एज ए फ्रेन्ड हिसाबै लोगो हिसाबै एसे हेल्प खालामदो नोंलाय मालानि लोगो दे आंनि दिनैनिफ्राय दानिफ्राय फ्रेन्ड्स आंहा सासेल' लोगो दं बेबो बोहैथि आरो हौवा मानसिफोरजों लोगो जानो बायो आं मानोब्रा ओरैनो आंनो हौवा लोगो नाङा मिथिबाय बिराद थानलै बे दाउसा देलायखौ बुरखायनांगौआ डेन्जार मानसि बियो जायखिजाया बोहैथिनि गोसो मन्दिराव हाबनो मोनबानो जाबाय ओइ बोहैथि मानो अख्राबाल नोंलाय थौबाल बैसागु फांसन नायनो थांनि दाउसा देलाय आंनि गोसोखौ दिनै बोरैबा मोनदों आं थांला नामा नोंनि गोसोआलाय जेब्लाबो मोनबाय थाखायो थौबाल खालि गावनि गोसोनि खोथाल' सानथारो नों लोगोफोरनि खोथाखौबो साननांगौ बाल नों जुदि बैसागु फांसनाव आंजों थांफायाना आं नोंखौ दुखु मोनगोन थौबाल जागोन दे दाउसा देलाय नों इसिबां खुथार खुथार लोंबाय जेब्ला माथो बिदिसो बुंनांगौ दा बिदिब्ला आं न'आव थांनोसै सोरांबाय आं ओंखाम संनानै दोनहैखानोसै जागोन दे अरन नों बहा दङ आंनि गोसोआ दिनै मानोबा गुलाब गुलाब मोनगासिनो मिजिंथियो आं नोंखौ फिन खेबसेबाव लोगो मोनफिनगोन होननानै प्लिज अरन अन्नानै फैफिनदो बोहैथि आइ औ आफा फांसनाव थांगोनबालाय नों दे फिसा थांबानो जाबाय लोगोफोरजों एसे बेरायहैबानो जाबाय जागोन आफा हा अरननि बिफायालाय माबोरै दं दालाय ओंखाम जायैनि थाखायनो देहाया दुरबल जादों होननानै बुंदों डक्टरा आफा अरननि बिफाखौबो जोंनि न'खराव दोनफैबा मा जागोन खोथायाथ' बांद्राय गाज्रि नङा फिसा बिदिब्ला अरनखौ जोंनि न'खरावनो दोनफैनोसै नामा आफा दे फिसा नों जेखौ मोजां नुयो बेखौ खालामबानो जाबाय थेंक इउ आफा अरन प्लिज अन्नानै फैफिनदो ना नोंनि आफाया जोबोद हारसिं जाबाय नोंनि आफानो नोंनि जोबोद गोनांथि जादों अरन अन्नानै फैफिनदो ना बोहैथि नों जिंगा दासि आं नोंनि सेराव फैगासिनो अरन नोंथाङा सियर मारना औ बिग्राय सियर आं बोहैथिखौ लोगो हमग्रोनोसै बेनि उनाव आफाखौ मानो होनोब्ला गोबाव सम जाबाय आफाखौ लोगो मोनिया दिनै आं आफाजों सम दैदेनहोगोन जागोन दे बिदिब्ला दिनैथ' गामियाव बांद्राय मानसिबो थानाय नङा बे समावनो सम नोंथाङा लोगो हमनो हागोन मानि थाखाय गामियाव मानसि गैया दिनैलाय दिनै बैसागु फांसन जादोंना बेनिखायनो गामियाव मानसिफ्रा खम जागोन आच्छा आच्छा बांग्राफोर खोनासं मोजाङै खोमाया एकदमबारे मैदेरनि बायदि गुवार फुवार मबाइला बयबो एक्टिभ दोनदै रावबो बुंनो मोननाय नङा बेटारि गैयामोन नेटवर्क नाङाखैमोन होननानै खोनाबाय औ खोनाबाय आच्छा मोजांनि बाथ्रा बयबो साफा दाफा नोजोर हो बोहैथिखौ आरो सन्थला नों गेटआव थाबानो जाबाय ओइ सिकिउरिटि गार्ड बायदि नामा ब्रा सिकिउरिटि गार्ड बायदि थाबाय थाबानो जाबाय नों गेटआव जेब्ला बोहैथिखौ नुहुरो अब्ला नों गासिनोबो खबर हो आरो खोनाबायना बै लामायाव खोमसि जाब्ला नों दाफैलै नों मानसिया गुफुरथारना बोरैबा टर्च बायदि मोदानलाजोबगोन ओइ गसाइखौ उनाव गाबज्रिबाय था नों मानसिया बिराद धुल धुल गुफुरना बोरैबा खोमसियावबो स्रां नुगारगारगोन हिनजाव खावनायनि बाथ्रा बेयाव टर्च सुलुसुला गैयाथ' आं टर्च नङाब्रा मानसिसो नों मानसिबाबो हराव नोंनि मोदोमा ओरैबायदि गुफुर टर्च बायदि जोङो बेनिखायनो नोंखौ जों लाफाथ'नो हानाय नङा खालि नों गेटआव थानानैल' बोहैथि थांनाय फैनायखौ खबर होबानो जाबाय हे गसाइ मोलोमानो जाबाय जागोन बोहैथियाल' आंनि जाथो नोंखौ जौजोंनो फबगोन आं जौजों फबबा आं मोलोंनाय नङाना लोंनोल' होब्रा फबलायलायनाङा ओइ जागोन दे बांद्राय डायलग मारिबाय थुदो अके इसोरा आंखौ थाब लांबाबो जासिगौमोन बोहैथि फिसाखौलाय बेसेबां खस्थ' होबावनो अरन फिसायाबो बहा दं खबरानो गैला आफा आं फैबाय फैसिगोनसो खोमा बेनिखायनो अरन फिसानि रावबो खोनालायलांबाय आफा आं अरन आं सफैबाय आफा अरन नों अरन फिसा औ आफा आं अरन खुलुमबाय आफा आरो आफा आंखौ निमाहा हो आफा आं नोंखौ गारनानै बेसेबांबा गोजानाव थाहैदों नों अरन फिसामार होनबा बे आंनि सिमां नङाथ' नङा आफा बे सिमां नङा आफा आं नोंनिनो अरन आफा अरन फिसा नों सफैबाय अरन फिसा औ आफा आं सफैबाय आफा दागाब आफा दागाब फिसा अरन नों बहा गारनानै थांनायमोन आंखौ नोंनि थाखायनो आं जेब्लाबो गसाइनाव आरज गाबोमोन फिसा नों सानसे फैफिनगोन होनना आफा नोंनि आर'जावनो आं दिनै न'आव फैफिननो हाबाय आफा फिसा नों आंखौ गारनानै मालाबाबो दाथांसै फिसा जागोन आफा अरन फिसा नोंनि थाखायनो बोहैथि आइया जोबोद दुखु खालामबाय थायो नों आंखौ गारना थांनायनिफ्रायनो बोहैथि फिसायासो आंखौ जेब्लाबो खबर लाफैयो आफा बोहैथिया मोजाङैनो दङ ना
औ फिसा बोहैथिया मोजाङैनो दङ नोंनि लामा नायगासिनो थां फिसा बोहैथि आइखौ लोगो हमै थां जागोन आफा आं बोहैथिखौ लोगो हमहैगोन बोहैथिखौनो लोगो हमहैग्रोनो सानदोंमोन आफा नाथाय आं नोंखौ गोसोखांना थानो हायैलाय नोंखौनो लोगो हमफैग्रोबाय थां फिसा थां बोहैथि फिसाखौ थाबैनो लोगो हमै थां जागोन आफा